खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव गोबां दैदेनगिरिफोरानो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानायनिफ्राय जगदान नुनो मोनबाय थादों। थिग बेबायदिनो गोबां दैदेनगिरिफोरा बेरगाव बिपिएफनि थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जानि गोबां गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरानो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोनदों। थारैनो रायखांनांगोन जे गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गोबां दैदेनगिरिफोरानो प्रमद बर'नि जे खामानि मावनाय बा प्रमद बर'नि गोख्रों रोखोमै रायजो राजाफोरनि गेजेराव जौगाथायनि बिथिंखौ सिबिथाय होनायखौ नुनानै गोबां दैदेनगिरिफोरानो इउपिपिएलआव जगदान जानायखौ नुनो मोनदों। आरो थिग बेबायदिनो मैयानि सानावबो प्रमद बर'नि नखराव गोबां सुबुंफोरानो गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफोरानो इउपिपिएलआव जगदान जानायखौ नुनो मोनदों। नंगौ बे समाव सारदा बर' बेरगाव आइजो गांखं बिपिएफनि सासे दैदेनगिरि बिथां सारदा बर' बिथाङा इउपिपिएलआव जगदान जादों। बेनि अनगायैबो सिसिला तिरके बेरगाव ब्लकनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिपिएफनि दैदेनगिरि बिथाङाबो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। मोनसे बिग आपडेट बिग ब्रेकिं निउज पलिटिकेल आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होदों। बे समाव हारिदा खुजुर खालके एक्स प्रेसिडेंट सिमलिगुरि प्राइमारि बिपिएफनि बारग लोगो आफादगिरि बिथां हारिदा खुजुर खालके बिथाङाबो इउपिपिएलआव जगदान जाबाय। आरो बेनि अनगायैबो दंबायो पुनम बर' एक्स जेनेरेल सेक्रेटारि सिमलिगुरि प्राइमारि बिपिएफ बारग गाहाय नेहाथारि सिमलिगुरि प्राइमारि बिपिएफनिफ्राय बिथाङाबो बे समाव इउपिपिएलआव जगदान जाबाय। बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होदों। आरो बेनि अनगायैबो भबजित बिश्वस बिपिएफनि सासे मावथि वर्कार बिथाङाबो बे समाव इउपिपिएलआव जगदान जादों। आरो बेनि अनगायैबो बिबेक आनन्द डेका बिपिएफनि सासे मावथि बिथाङाबो बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों। थारैनो सानसेनि उनाव साफा जे दैदेनगिरिफोर गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा इउपिपिएलआव जगदान जाफैबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयाबो गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जानायखौ नुनो मोनदों। प्रमद बर'नि थांखि प्रमद बर'नि खामानि मावनायखौ मोजां मोननानै गुबुन समाव गुबुन दैदेनगिरिफोरा बे समाव इउपिपिएलआव जगदाननिफ्राय जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयानि सानावबो गोबां बिपिएफ आइजो गांखंनि गोबां दैदेनगिरिफोराबो बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जानायखौ नुनो मोनदों। बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि न'आव फैनानै जगदान जाफैनायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव गोबां दैदेनगिरिफोरानो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानायनिफ्राय जगदान नुनो मोनबाय थादों। थिग बेबायदिनो गोबां दैदेनगिरिफोरा बेरगाव बिपिएफनि थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जानि गोबां गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरानो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोनदों। थारैनो रायखांनांगोन जे गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय गोबां दैदेनगिरिफोरानो प्रमद बर'नि जे खामानि मावनाय बा प्रमद बर'नि गोख्रों रोखोमै रायजो राजाफोरनि गेजेराव जौगाथायनि बिथिंखौ सिबिथाय होनायखौ नुनानै गोबां दैदेनगिरिफोरानो इउपिपिएलआव जगदान जानायखौ नुनो मोनदों। आरो थिग बेबायदिनो मैयानि सानावबो प्रमद बर'नि नखराव गोबां सुबुंफोरानो गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफोरानो इउपिपिएलआव जगदान जानायखौ नुनो मोनदों। नंगौ बे समाव सारदा बर' बेरगाव आइजो गांखं बिपिएफनि सासे दैदेनगिरि बिथां सारदा बर' बिथाङा इउपिपिएलआव जगदान जादों। बेनि अनगायैबो सिसिला तिरके बेरगाव ब्लकनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिपिएफनि दैदेनगिरि बिथाङाबो इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जादों। मोनसे बिग आपडेट बिग ब्रेकिं निउज पलिटिकेल आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होदों। बे समाव हारिदा खुजुर खालके एक्स प्रेसिडेंट सिमलिगुरि प्राइमारि बिपिएफनि बारग लोगो आफादगिरि बिथां हारिदा खुजुर खालके बिथाङाबो इउपिपिएलआव जगदान जाबाय। आरो बेनि अनगायैबो दंबायो पुनम बर' एक्स जेनेरेल सेक्रेटारि सिमलिगुरि प्राइमारि बिपिएफ बारग
गाहाय नेहाथारि सिमलिगुरि प्राइमारि BPF निफ्राय बिथाङाबो बे समाव UPPL आव जगदान जाबाय। बिग आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होदों आरो बेनि अनगायैबो भबजित बिश्वस BPF नि सासे मावथि वर्कार बिथाङाबो बे समाव UPPL आव जगदान जादों आरो बेनि अनगायैबो बिबेक आनन्द डेका BPF नि सासे मावथि बिथाङाबो BPF नागारनानै UPPL आव जगदान जादों। थारैनो सानसेनि उनाव साफा जे दैदेनगिरिफोर गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा UPPL आव जगदान जाफैबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयाबो गोबां BPF नि दैदेनगिरिफोरा BPF नागारनानै UPPL आव जगदान जानायखौ नुनो मोनदों। प्रमद बर'नि थांखि प्रमद बर'नि खामानि मावनायखौ मोजां मोननानै गुबुन समाव गुबुन दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरा बे समाव UPPL आव जगदाननिफ्राय जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो मैयानि सानावबो गोबां आइजो गांखंनि BPF आइजो गांखंनि गोबां दैदेनगिरिफोर बै दैदेनगिरिफोराबो BPF नागारनानै UPPL आव जगदान जानायखौ नुनो मोनदों। बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि न'आव फैनानै जगदान जाफैनायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों।